आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ साननि थाखाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमा फैगौ 16 नभेम्बर सानखौ जायगानि बन्द सान हिसाबै फोसावदों। मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ दिनै आसामनि जागिरतआव फैगोन होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिनै मोनाबिलि समाव बिथाङा गुवाहाटीआव गोदानै लुफुंजानाय जाहाज टार्मिनेलखौ बेखेवगोन आरो 8 नभेम्बर अदेबानि गाबोन बिथाङा गहपुराव शहीद कनकलता मुलुगसोलोंसालियाव अन्थाइ खाम्फा गायसनगोन होनना खौरां मोननाय जादों। आसामनि गं 22 जिल्लानि हेडक्वार्टाराव फैगौ 18 नभेम्बराव गंफ्रोमबो जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव BKWSनि गामि दाफुंनाय आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै धरना हाबाफारि लादों होनना मनरन्जन बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। श्याम कानु महन्तनि बिदा भास्कर ज्योति महन्तआ रिजाइनेसन होबाय होनना खौरां मोननाय जादों। हादोरसानि चिफ इनफरमेशन कमिशनार बिबाननिफ्राय भास्कर ज्योति महन्तआ रिजाइनेसन होबाय। RTI रिपर्टखौ नायनानै रिजाइनेसननि बिथोन होदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। बर' थुनलाइ आफादा मोनद' हारिखौ ST जानो होआ होननानै ग्रीन सिगनेल होखाबाय होनना नीलकान्त गयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इच्छायाव दङ। इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे ST खौ जोङो जानो होआ। इच्छाया CC2नि जिनेखि नाजानाय बे नाजानायाव फुल सापर्ट दङ आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इच्छानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै। मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि ST होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनस्नि जागोन बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा। जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय जों बेनि खहाखौ बारा मोननाय नङा नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो। बेखायनो जों माने बिसोरनि थाखाय खहा खालामना गालांनो जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बेनि थाखाय सिन्था खालामनांगोन जों बेनि थाखाय साननांगोन। जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनेखि ST खथा दिहोनो नागिरदों बेखौ जों बोरैहाय होबथानांगौ आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा नाथाय जोंनि जेनेखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा बे स्पष्ट खोथा जों बाहाय कमप्रमाइस खालामा। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुजों खुंजानाय 13 बोसोर बैसो सिंनि बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायाव बाक्सा जिल्लाया 2 गलाव देरहासार जानो हादों। बनसुनि बानजायनायाव जिब जुनार बिफां लाइफां संरैखाथि होनांगौनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। क'क्राझार जिल्लानि उल्टापानियाव जायगानि रायजो राजाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंनाय जादों। दिनै बर' माहारि फरायसा आफादा नैबे उल्टापानिनि IB बांल'आवहाय दिनै जोंनि एभारग्रिन NGO जे बिथांमोननि रायजो राजाखौ लिंथुमनायावहाय बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे एवेयारनेस प्रग्रामखौ लानाय जादों। बेवहाय जोंहा दिनै वाइल्ड लाइफ जि जोंनि बे सिगना जोहोलाव वाइल्ड लाइफ सेंसुवारि नेसनेल पार्क डिक्लेयार खालामबाय। दा बेवहाय जोंहा गोबां फिउचारनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ। दा बेवहाय जोङो दिनै IB बांल'आवहाय जोंनि बे ओनसोलनिनो गासैबो गावबुरा आरो FRCनि मानोना प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो दिनै ग्राम सभानि दैदेनगिरि बिथांमोन गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैखौबो लिंहरनानै जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो नैबे प्रटेक्सन वाइल्ड लाइफ नेसनेल पार्कखौ जों प्रटेक्सन खालामनो हायो बेनि बिसय जों गुवारै सावरायनाय जादों बिथांमोनजों आरो बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों जिहेतु दिनै जोंनि मिथिंगाखौ आरो दिनै जिब जुनारखौ जोङो प्रटेक्सन खालामनांगोन आरो बेनि गेजेरावहाय जोंहा गोदान हाग्रा सिफायनायखौ जों बन्द' खालामनांगोन। जिहेतु जोंहा दिनै फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोनहा जेसेबांखि
दायथ' लानानै दिनै होबथानो नाजाया मानो, दिनै रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां नङाब्ला, दिनै डिपार्टमेन्टखौ हेफाजाब होआब्ला दिनै बेफोरबादि इलिगेल एनक्रोचमेन्ट, गोदान हादान सिफायनाय, दिनै बिफां लाइफां दानफायनाय, जिब जुनार बुथारनाय बेफोरनिफ्राय जोङो गोजान जानो हाया। गतिके जोङो दिनै बिथांमोनजों गुवारै सावरायनायनि गेजेरजों जों बिथांमोनखौ बुंदों जिहेतु जोंना नैबे हाग्रा ओनसोला सिखना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार जाबाय भारत सरकारजों। दा बेवहाय जोङो दिनै बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ दे फैबाय थानाय समावहाय दे गोबां टुरिस्ट बिथांमोना फैगोन, गोबां जिब जुनार नायनो थाखाय, बिफां लाइफां नायनो थाखाय, दसे गावखौनो जिरायनो थाखाय बिथांमोना फैगोन। अब्ला दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै बे जायगायावनो गोबां न' हटेल होनानै, गोबां दखान होनानै, गोबां गारि मटर दिनै सालायनानै भारा होनानै दिनै न'खर संसार दानो हागोन। बेखौ जों बिथांमोनजों गुवारै सावरायनाय जादों। आरो जों दिनै जोंनि BTCनि मानगोनां EM बिथांखौ जों खावलायदों जाहाथे बे ओनसोलावहाय गोबां जिहेतु हाग्रा सिफायनाय, थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो गोबां इलिगेलि दंफां दानफायनाय, जिब जुनार बुथारनाय, गोदान गोदान हादान सिफायनायखौ जों नुनो मोन्दों। जाहाथे एबारनि मानगोनां सार जिहेतु गोदानै दायथ' लानाय सरकार बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बैफोरबादि इलिगेल हादान सिफायनाय, दंफां दाननाय, जिब जुनार बुथारनाया जानो थाङा। आरो बे हाग्रा ओनसोलनि जिहेतु रायजो राजानो थाखाय, रायजो राजाफोरनि थाखाय बे मोनसे थांनानै थानायनि मोनसे लाइभलिहुड, मोनसे मिशन एबा मोनसे स्किम्स बिथांमोननो बानायना होनो हायो। जाहाथे फिउचाराव बिथांमोना दंफां लाइफां दाननानै सोलिनो हाया आरो जिब जुनार बुथारनानै सोलिनाङा, बेफोरबादि मोनसे खाबु सुबिदाखौ होनो हायो। अब्ला बिथांमोना दिनै थांनानै थानायनि मोनसे बेबस्थाखौ मोनो। बेखौ जों खावलायगोन बिथां सारमोननिसिम। आरो बेजों लोगोसे जों खोनानो मोन्दों दे जोंनि बे हाग्रा ओनसोलावहाय माखासे सुबुंफ्रा, माखासे दैदेनगिरि बिथांमोना जे जाय बिथांमोना दिनै माखासे NGOनि थ्रुयै, माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि थ्रुयै दिनै जे हाग्रा सिफायनायनि जि पलिसि षड़यन्त्र, थाखा फैसा दिनै फाइनान्सियेलि सापर्ट, मरेलि सापर्ट होनानै दिनै बानायगासिनो, बिथांमोनखौ जों होनदों नोंथांमोना दिनै बन्द' खालामनांगौ। आरो दिनै नोंथांमोना पलिटिकेलि मा इसु लानानै नोंथांमोना दिनै दावहा नाङो नोंथांमोननि खोथा, नाथाय दिनै हाग्रा बंग्रा जोंनि बे नायल' जाल' सम्पतिखौ जिहेतु फिउचाराव जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय जि मोनसे गिदिर मोनसे प्रपार्टि दिनै मोनसे दोनजानानै थागोन, बेफोरखौ दिनै दंस' खालामनानै दिनै राजनितिकनि दावहा नांनायाव नोंथांमोना बेफोरखौ खालामनाङा, बेनिफ्राय गोजानाव था। आरो आं दिनै बर' माहारि फरायसा आफादा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबावगोन जे जोंनि मानगोनां EM पानिराम ब्रह्म सारनाव जेसेबां चिराङावहाय जे दंफां मिल दं बेखौ गासैबो बन्द' खालामनांगौ। दा बेफोरनि थाखायनो दिनै जोंनि साधारन मानसिफ्रा थाइसे थाइनैनि थाखायनो दिनै बेफोरबादि दंफां दाननायाव सोरबा दंफां बेफारिफोरखौ मदद होनाय जादों। जाहाथे बेफोर जिनिसा स्टप जायो, बेनि थाखाय दंफां मिलखौ बन्द' खालामनांगौ आरो बे जोंनि रिजार्भ ओनसोलाव थांनानै थानायनि बेब'स्था खालामनांगौ। आरो जाय बिथांमोना दिनै बेफोरबादि राजनितिक लाबालाबनि थाखाय दे माखासे मानसिखौ दिनै दंफां दाननो, हादान सिफायनो थाखाय थुलुंगा होबाय थादों, बिथांमोनखौ आं बुंदों दे नोंथांमोना बेफोरनिफ्राय बन्द' खालामनांगौ। आरो नङाबा बर' माहारि फरायसा आफादा गोख्रों भाबै दिनै दायथ' लानाय जागोन, आयेननि बेब'स्था लानाय जागोन। आरो आं आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जिहेतु थांनाय 5 बोसोराव जि हाग्रा बंग्रा दिनै रैखाथि गैयि जाबाय, दिनै जिब जुनारा दिनै जोबस्रांलांबाय, दंफां लाइफां जोबस्रांलांबाय, दिनै बेफोर जिनिसा दानि समावहाय मोनसे उदां जायो आरो मोनसे मोजां थासारियाव फैयो। बेखौ आङो बुंनानै मानगोनां दानि BTCनि गोदान सरकार मानगोनां सार बिथांमोननिसिम बुंनानै आं बेखौनो बुंनाय जाबाय।